ना लाबाय नै रायजोफोर सेरनै लाबाय ना जाहैनोसै दिनैथ' जों जायानो जाग्राफ्रा जासिगोन आरो कि सादा सादा नस्थ' हैसै ना मासटा सनाफोर एखिफोर जोंहा साहा लोंनोसैलाय नै मर्निं आंहा लाल साहा बिस्रा गाइखेर लोङो नै जाग्रा लाबाय मर्निंनि सनाफोर गिबियावनो आं नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाय जालायबाय दे सनाफोर आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामहर नैबे आबरा जोंनि नङा दे सनाफोर न'निनो आबर आंनि बिनानाव जानाय बिजावजालिनि बिनानाव बिजनिनि बियो दाखालि न'आव थांनायाव हरफादोंमोन सनाफोर एखिफोर जा गोथाव नाजों जानो होननानै जोङो थिनानै दोनबाय थादों जोंहा मिरामिस जाबाय थादोंमोनलाय 10 दिननि दा जोंहा दिनै ना मोनजानायखाय नाजों जानोसै सनाफोर जि गोथाव संनानै जानोसै दे जोङो दिनै बेखौ भिडिअखौ नोंसोरल' जोबजासिम अननानै नायलांदो आंजों लोगोसे दिनै थाफानानै थ' बिदिब्ला सनाफोर एखिफोर भिडिअखौ आं स्टार्ट खालामलांदो दे नायलांदोलाय आबरखौ एवबाय रायजोफोर माबायदि मोनो नायनायसै बिनानावनि हरनाय मैगंखौ गुजुलायथारबाय मादैया नै मस्ला मस्लि मोदोमनानै एवबाय नै सनाफोर मैया बुरजा एवनानै जादों गोथावथारमोन नाजों जाबालाय गोथाव जाखागौमोन नायगाव लाबोदों हौवाया लकेल नै ना बिदैबो फुदुंबाय बियो आफाजों आरो आंनि फिसाजोनि बेनोबो आबरखौ होथ'ला नालाय आफायाबो आबर जाया रुबाय नै पियासजों थारुना नै जोंना गासिबो रुइजोबबाय जि गोथाव जाखासिगोन आबरा ना होसनसै सनाफोर टेस्टि मोदोम मानलुबाबो खाथेर गैया जायो मादैया नङाबा मोदोमानो मानलुजोबथारनाय लकेलसो दे सनाफोर नाया जा गोदौ होनसै ग्लाब ग्लाबनो ना रस गनायनि सनाफोर इखिफोर नै जोंना ओंख्रिया मोनबायानो जि गोथाव जाखासिगोन टेस्टि SUMILA आंनि ब्लगखौ सोंदों नालाय सनाफोर खोन्थादां नै आंनि बिबोनांजों थाग्रा फौजि ना गोरान होफैदों सनाफोर इखिफोर नै ओंखाम जानोसै जोंहा दहाय थारुनजों नाजों संनाय मुला मैद्रु एवनाय बानलु लाबाय दे सनाफोर थिगसे जानोसै मादैया दा ओंखाम ओंख्रि जाबाय आं ओंखामा फुखाबायना आफाना न' सिङाव आफाखौ होनदों दाबसेयाव थांनांगौनालाय दासो आलासिफोरजों थांफादोंमोन बाहेरायाव खामानि दंनो अफिसाव दिनैसो मोनजाबाय सनाफोर आबौ बोराय थैखांनायनि दसानि उनाव जि जाखाबाय दे सनाफोर आब'जों गोथाव जाखादों गोथाव मोनाखै दे सना आब'जों
गोथाव आं मोनजायाखै नोंहा माबा जादोंना ओंखायनो जाथारिजों बोरैबा मोनलायलायदों ना बेदरखौ सनाफोर नाखौ बेदरथ' नङा सा थारसा मुलायाबो जि गोदैखामोन लकेलनिसो सनाफोर एखेबार ओंखामखौ जाखांबायानो आङो भिडिअखौल' जोबजासिम नायलांबाय था मादैया बिदिनो हरबाय थागोन जाबा दाजा दिनैनि भिडिअआ एसेनोसै सनाफोर एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे सनाफोर बाय बाय